दिनैनि समाव माने नुनानै मोनो जे दायो बिटिआरआव कंग्रेसखौ फोथांनानै लाखिनाय बर' लिडार होनना बुंबा गर्जन मोसाहारी लिडार बुंब्ला गर्जन मोसाहारी माब्लाबा हारसिं महरै नोंथाङा हारसिं फिल खालामो नामा बिटिआरआव जे कंग्रेसनिफ्राय आंल' हारसिं होननानै गमामायैनो आङो बेबायदि फिलिंखौ खालामफेराखै खारन आङो मेन्टेलि एखेबारे बिराद मोजां प्रिपारेसन खालामनानै फैखाथारदों आरो आं बासिनानै लानायाबो बेनिखा कंग्रेसखौनो बासिनानै लादों नङाबा आंबो पिपल जयेन्ट एक्सन कमिटि महरै एनडिएफबिजों थाफाना आन्दलन खालामदोंमोन अल बड' स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनजों थाफाना आन्दलन खालामदोंमोन निस्सय आङो गोसो जायोमोनब्ला इउपिपिएलजों थानानै पलिटिक्सखौ थामहिनबा राजनितिखौ खालामनो हागौमोन बिपिएफजों थानानैबो खालामनो हागौमोन नाथाय आङो नुहुरदों जे बै मेन लाइन स्ट्रिमावहाय जिहेतु गर्जना डाइरेक्ट एबसुजों गैयामोन जिहेतु गर्जना डाइरेक्ट एनडिएफबिजों गैयामोन जोङो खुनुरुखुम एनडिएफबिजों सोराफोरबायदि स्पेयार टायारफोरबायदि अल्टारनेटिभ साबजेक्टफोरबायदि बानायजानानै होनायखाय गर्जना इउपिपिएलआव फैब्लाबो कंग्रेसआव जिबायदि सुबिदाखौ मोनदों बेखौ मोननाय नङामोन गर्जना बिपिएफआव थायोमोनब्लाबो कंग्रेसआव जिबायदि सुबिदाखौ मोनदों आङो बेखौ मोननाय नङामोन आङो बे गासैखौबो सानखानानै गोबाव बोसोरनि हिसाबखौ खालामखानानै आं कंग्रेसआव हाबदों बेखायनो आङो दिनैसिम नाजाबाय थादों कंग्रेसनि बर'फोरनि गेजेराव कंग्रेसआव लाबोनानै लिडार बानायनायखौ आङो हारसिङै एसेबो फिल खालामथाराखै बरंस आंनि बे मोनसे चेलेन्जसो लासै लासै जेब्लानाखि रायजो राजाया फिल जागोन जे बिपिएफजोंबो खामानिया जानाय नंलिया जेब्ला रायजो राजाया फिल जागोन जे इउपिपिएलआबो गाव हारसिङै हाजोबनाय नंलिया जेब्ला रायजो राजाया फिल जागोन जे बिजेपिजों गले गले थगायजानानै गमामायैनो बै समनि बोथोरफोरखौ रिजायनानै कंग्रेसआनो मोजां मारमोन होननानै जोंनि बर' रायजो राजायाबो फैगोन आङो बे समखौ नेबाय थादों आरो मा हारसिं महरै दुरबल फिल जायो नामा नोंथाङा क्वाइट हिउमान मानसि हिसाबै मालाबा सानो आङो हारसिङै हिसाबै दुरबल जायो खिन्थु दुरबलखौ अभारकाम खालामनायानो गर्जननि आरो आं नेगेटिभखौ बारा साना सब समाय मोनजाब्लाबो मोनलोङाबाबो आं पजिटिभाव थाबाय थायो आई थिंक दिस इज माय प्लास पइन्ट थारैनो बे समाव बिटिआरआव एबा बिटिसिआव थांनाय गोलाव समाव गोबां कंग्रेसनि एमसिएलए दंमोन एमएलए दङमोन नाथाय बिथांमोना गादिनि थाखाय ना बुंनांगोन आरो राजखान्थिनि मासिफोरनि थाखाय ना बुंनांगोन जे गोबां एमएलएफोरा कंग्रेसनिफ्राय बारनानै सोरबा बिजेपिआव हाबैदों इउपिपिएलआव हाबैदों बिपिएफआव हाबैदों बेफोरबायदि हाबनानै लिडारनि मासिखौ मोनदों नोंथाङा बे खाबुखौ लानो गोसो जाया नामा बेफोरबायदि नोंथाङा गोब्राब सोंलुखौ सोंबाय आंनि फिननाया एसे गोलाव जागोन अननानै खोनासं मैया दाखालिसो आङो आंनि फंबायनाव एडिसि साहाबनाव उदालगुरि भेरगावआव आङो हर थाहैदों जोङो बोरमा खासि सिथारलायनानै जादों आरो गावनि प्रफेसार लोगोफोरखौ बिथाङा लेंहरदों आरो बे सावरायनायाव फंबाया मोनसे गुवाहाटी इउनिभारसिटियाव जानाय जाथायखौ जोंनो नेरेक्ट खालामदों जे ओरैबायदि सानसेखालि मोनसे सेमिनाराव सासे गुवाहाटी इउनिभारसिटिनि सासे प्रफेसारा सिनियर प्रफेसारा सेमिनार लेंनानै आरो वान अफ द साबजेक्ट टु बि डिसकासआ नैबेमोन जाहैदों जे बै भारत उदांस्रिनि दावहायाव बर'फोरनि बाहागो लानाया जों बारा नुसारजाखै थेवब्लाबो जे बर'फ्रा दिनै पृथक बड'लेण्ड बिदों बेथ' केनेका सम्भब अब्ला आंनि फंबाया नैबे खोथाखौ होनदों जाहैदों जे आपुनि स'आ नोंथाङा नाय जेब्लानाखि महात्मा गान्धीया गुजरातनिफ्राय बा दिल्लीनिफ्राय आसामाव ट्रेनजों खुनुरुखुम फैनानै गुवाहाटीयावहाय नोगोरावहाय बे भारत उदांस्रि दावहानि लोब लोब लाख लाख रायजोफोरखौ लाना मिटिं खालामफैदों बे समावथ' गुवाहाटीनि साखाथि फाखाथि खुनु गुबुन जाथिया गैया बर'नि अनगायै बे समाव बास सार्भिसाबो आग्लाय बिग्लाय गैयामोन ट्रेन सार्भिसाबो ओरै आपार आसाम थांनाय लवार आसाम थांनाय बायदि बायदियाव गैयामोन बे समाव बे महात्मा गान्धीनि बे मिटिङावहाय लाख लाख हाजार हाजार फैनाय सुबुंफोरा निस्सय सार बर'फोरानो जोबमोन बे समाव प्रफेसार साहाबा सोंनांदों जाहैदों फंबायनाव नोंथाङा बबे डिपार्टमेन्टनि अब्ला फंबाया होनदों आं हिस्ट्रिनि डिपार्टमेन्टनि अब्ला नोंथाङा बेकग्राउन्ड दङ दा थिग बेबायदिनो दिनै गर्जना कंग्रेसआव फैनायनि खार'ना आं बेबायदिसो एमएलए जाथारनांगौ एमसिएलए जाथारनांगौ डेफिनेटलि पलिटिक्सआव हाबोब्ला पावाराव फैयाब्ला पलिटिक्सआ इरिलेभेन्ट जायो आं बेखौ बुजिगौ नाथाय सासे बर' हारिनि सासे बर'नि इन्टेलेक्सुवेल रेसनेल थिंकार महरै आङो बे गासैखौबो जुजिनानै फैखादों जे सानसे समाव गर्जनाबो खामानि होगोन खोमा जेनेबा धरिल' आपुनि हमनानै लादो नोङो 2029आव जुदि कंग्रेसआ सेन्टाराव गभर्नमेन्ट दायोब्ला बे समावहाय बिटिआरनिफ्राय सोरबा कंग्रेस लिडारखौ नागिरबा गर्जनखौ नागिरगोन राहुल गान्धीया आंखौ सिनायगौ दिनै खारगे सारा आंखौ सिनायगौ दिनै
AICC नि जेनेरेल सेक्रेटारि केसि बेनुगोपाला आंखौ सिनायगौ दिनै प्रियंका मेडाम आंखौ सिनायगौ दिनै बे मुहूर्तआव जुदि गर्जनाबो कंग्रेसखौ दुर्गा दास बर' बायदि गारनानै खारोबा इउपिपिएलआव हाबोबा बिपिएफआव हाबोबा बा बिजेपिआव थाङोब्ला राहुल गान्धीया मा सानगोन हे बर'फ्रा सुबिदा बायदिखा जेराव थाखा फैसा दङ बावहाय थांखायो दा ओंखायनो बर'फोरखौ आसा खालामनानै लाब गैया दा बे इमेजआ AICC आव जानानै थागोन दा आं बे गासैखौबो सानदों जे सानसे समाव गोसो गैयाब्लाबो कंग्रेसआ जुदि सेन्ट्रेलाव फैयोब्ला गभर्नमेन्ट दायोब्ला बा APCC आव आसामाव गभर्नमेन्ट दायोब्ला गर्जननि खामानिया गासै बर' समाजनि थाखाय होगोन BTR बासनि थाखाय होगोन होननानै आं बेखौ नेबाय थादों बेखायनो बेबायदि टेम्पटेसना फैब्लाबो आङो बावहाय गोग्लैनाय नङादां दिनैसिमाव इसोरनि अननायाव आं बेखौ गोरायै बुङो आरो